खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे बरायनाय बावहरनाय थालाबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ होननानै इसोरनि अननायाव आंबो दसे मोजाङैनो दंथ'यो फुङावनो दिनै आङो बालिपारा दाना लायना फैखांबाय फैखांनानै हस्पिटालाव नै दा आरो थांगासिनो दङ लोगोआ लिंहरबाय दोङो स' लोगोफोर बयबो नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो 6टा बारबाय गुड मर्निं लोगोफोर नै आंना लाया सिथ्लायावनो लाइ गायदोंमोन आङो जागासिनो इखौनो गांसे गांनै खानानै फुङावनो बयलार दाना लायनो ओंखारलायबाय आङो बालिपारायाव दानायानो गैलालायनो जाजोब्बायनो गथ'फ्रा नों मार गोथ' दाना गैमारला ओइ बेसां जानो हादों नोंसोरलाय हा बेसां जानो हादों नोंसोरो ओइ गिया नामा नोंसोरो हा हा ओइ गिथ्रालै सालाफ्रा गिथ्रा सालाफ्रा दासो 2 केजि जादों जा जानो हाखायो नै लोगोफोर दाना लानानै न' मोनफैबाय आं दानायानो थोबसेबो गैथारानो जाजोबथारबाय नामा नोंसोर ओइ गैमाराथ' आरो जाजोबमारथारबाय ओइ एसां जानो हादों नोंसोर हा नै निकिसनानो फिथा थाइसे होफैदोंमोन दे आङो सिथि फिथा ना मा ओमफ्राय फबनोसो नागिरदो जायाखै दाखुवा साला ओइ फिथा जाया नोङो हा ना गुसुखाय फबनो नागिरदोयो गुदुं नङिखाय जायाखै खोमा साम' मैगं दिनै साम' सोबनानै आंनि खुगा खायलें जानायखौ एक्सारसाइज खालामदो नै सोबनोनो हाया माने बारानो जाया गदो माथो बायख्रेबदो साम' जानोबा जा टेस्टि जाखादों संख्रि नांगोन आयो खुगायानो रुहायजोबखायो साम' सोबै सोबै एसे सिद्दासिन जाबाय सालायाबो थैदो नालाय जि आलौखायो बानलुआ मेगनखौ मिसिमनो हाबाय नै मेगन मुसुगुराबो दावखोयो मोननैबो समान साम' लेंग्रि खुगायानो रुहायजोबखायो एसे खायलेंलें थांना दोङो नालाय बिराद रुहायो माने
जोबबाबो गवा माथो गबाय गवाबो खुगायानो खालें-लें नालाय गबाय दाखोनानै दोङो मोनसे बारानो नेथिं थाङो नै बारानो माथिबासो थाङो ओंखायनो सोमनोनो हाया बारा निथिसो थाङो नालाय ओंखायनो साम'आबो सोबजाया खालें-लेंथार आङो नै लोगोफोर आंनि लोगोआ नैबे सि बेग फ्रमखौनो बिहरबाय थादोंमोन आं मोनफैबाय आंना गुजुनाय जादों गारमाया मानसोदो नालाय लाल साहा लोंलांनो नागिरदों मन्जुनि रुमाव एबार हस्पिटाल थांनोसै लाल साहा लोंगासिनो नै गोलैलायलांगोसो दा देखायबानो आंना बेमारनि नामा मा होनदोंमोन बे खोमा सिङाव सायो आरोना प्रथम बे खोमाया आङो सिगां गारि सलायबा हेलमेट लायामोन नालाय लोगोफोर बिनिखायनो बे सिङाव बार हाबै माने बेल्स पाल्सि जाबाय आरोना बे बेमारनि नामा बेल्स पाल्सि बे बेमारा जायोबाथाय खुगाया खायलें जायो ओमफ्राय मेगनाबो फारसे मिसिबनो नागिरो आरोना ओमफ्राय इथिंनिफ्राय इथिं बोबाय नालाय इथिं मिसिबा आरो मेगना बेरगग' नायनायनो थायो इखो आङो फिजिअथेरापि खालाम एसे खुगाया सिद्दायानो जाथारबाय मेगनाबो एक्सारसाइज खालाम बेखौ मालिस खालाम दा बांसिन मोजांसिनानो जाबोबाय स' लोगोफोर हेलमेट गाननानैसो गारि सलायनांगौ आरोना नङाबा खोमाथिं गुसु हाबनानै खोमानि पर्दाया माने गाज्रि जायो होमबानो खोमाया साबानो बेल्स पाल्सि बेमारा जायो आरोना बेल्स पाल्सि आङो गरम दिनावबो हरसे फेन लगायनानै उन्दुयोमोन ना माने सिलिं फेनमोन नालाय आंनि सिदा ओमफ्राय आङो बिथिं आं फारसेयैनो हरसे उन्दुखायो आरो इदि ओमफ्राय इ फारसेया पुरा फेननि सिदा जायो नालाय बे फारसेया पुरा सुहाबजोबना थाखायोमोन आं उन्दुलांबाथाय आं मिथियामोन ओमफ्राय सिरि मोनबा गुसु जाहोगौमोन आरोना ओमफ्राय दासो मिथिबाय जे सिगांनि गुसुजों दानि गुसुजों पुरा मिलायफबलांजोब्बाय खोमा ओंखायनो बेमारा जाबाय आरोना स' लोगोफोर बयबो जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ
आरो गोदान भिडिअ'आव लोगो मोनबावगोन इदिनो मोजां मोजां भिडिअ' लाबोनो थाखाय आङो सेस्था खालामगोन। आंनि भिडिअ'फोरा इन्टारेस्टिं जाया बेनिखायनो रावबो नायाना। बयबो जोबजासिम नायलां लोगोफोर, अननानै बाय बाय। बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय।